खुलुमबाय लोगोफोर दिनै मोनसे फिन आरो भिडिअ खालामफिनबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैगोन सोरांसा बर' बिथाङा रन्जन दैमारिखौ मा होनदों? रन्जन दैमारिया थैजासिम जियालाव थानांगौ होननानै। मानो होननानै बुङोबा बिथांनि लोगो सोरबा सासे गावथारजादों। बर'फोरा खासि बिसि रन्जन दैमारिनि थाखाय गावथारजादों। थिग আছে, आं मानिबा सोरांसा बर' रन्जन दैमारिया जिउ जोबजासिम जेलावनो थाथों। नोंलाय मा सानदों? मा हिसाबाव थानांगौ? मानि थाखाय थानांगौ? मा जाहोननि थाखाय थानांगौ? रन्जन दैमारिया दिनै थानांगौब्ला परेश बरुवाखौ थानांगौ होननानै नों मानो बुंनो हायाखै? आलफानि परेश बरुवा प्रेसिडेन्ट, आलफाया आर्मि चिफ परेश बरुवाया, आरो ओमफ्राय बिनो अरबिन्द राजख'वा, बेखौ मानो नोङो दिनै बुंनो हायाखै? फेसबुकाव नों मानो बुंनो हायाखै? बिखाफोर दानना नों मानो बुंनो हायाखै? रन्जन दैमारिया दिनै जिउ जोबजासिम थानांगौ होननानै मा हिसाबाव नोङो बुंदों? दिनै नोङो बर' जाथिनि, नोङो बर'नि थै गैया, बर'नि साननाय गैया, बर'नि मेलेम गैया, नोंहा बर'नि सेन्टिमेन्ट जेबो गैया नोंहा। ओंखायनो नोंखौ आं रोखायै बुंदों, नों बिदि जानला मानला खोथाखौ बुंनायखौ बन्द खालाम, नङाब्ला खोथाया बोरैबा जागोन। मानो होननानै बुङोबा दिनै नों मोनथिगौना मोनथिया? एबसु आन्दलन समावहाय खयजन बर'फोर थैदोंमोन? एबसुनि प्रेसिडेन्टआ जेलाव थानांगौना थानाङामोन? नों बुं। एबसु आन्दलन समाव थैदोंना थैयाखैमोन? नोंथ' बे खोथाखौ एसे बेलेग एंगेलावसो बुंदों खोथायाखौ। रन्जन दैमारिया दिनै मानसि गावदों, खयजन बर'फोर थैदों? दिनै बेफोरबायदि सोमावसारनायावसो बे अबस्था मोनफैदों। NDFB गैयामोनबा दिनै रन्जन दैमारि जों लोगोसे गोबां बिसोरनि जाब्रांमोन थायामोनबा, अरखां दाबखा सारमोन थायामोनबा, बिसोर गोसोखांनानै बे आफादखौ दायामोनबा, नोंबो बे महराव नोंबो आबसुनि फ्लेग खाथियाव, फ्लेगनि गाहायाव गसंना थानो मोनामोन। बुरबक, नों बुरबकसो, नों जाम्बा, जेबो मिथिया नोङो, बर'नि जेबो सिन्था खालामा नोङो। आं नोंखौ दिनैहाय आं रावनिबो टपिक बर'ना, अनलि नोंनिल' खोथा बुंगोन आङो दिनैहाय नोङो रन्जन दैमारिखौ दिनैहाय नोङो जेलाव थैजासिम थानांगौ होननानै बुंदों। रन्जन दैमारिया बियो थानोखौबो राजि। नों मा सानदों? स्टेटखौ होयोब्ला बे थानोखौ राजि बियो। नों मा खेला मोनदों नोङो? हल लाइफ बे मा खोथाखौ होननानै बुंदों? जेलाव थाबाय थानायावनो बर'लेण्डआ जानानै फैगोन होननानै बुंदों। नों खोथाखौ सिन्था खालामनानै नाय। नों दिनै NDFB आफाद गैयामोनब्ला जोनोमबो मोनामोन नोङो, जाथिनि खोथाबो नों बुंनो रोंनायबो नङामोन, एबसुनि जानानै नोङो खोथाबो बुंनो रोंनाय नङामोन नोङो। बुरबक साला, नोङो माबा मोनसे मावना जादों, पलिटिक्सआव हाबाखैबा नों दाहाब। आफादनि सोमोन्दै नों जेबो बुङाखै, नोङो जेबो दा बुं, मिथिबाय? आं नोंनि माबाखौ नायनानै आं रागा जोंदों। आरो माबा मोनसे नों सोंनो गोसो दङब्ला आंनाव फन खालाम, डाइरेक्ट 600030589115 डाइरेक्ट कल खालाम आंनाव बे नाम्बाराव, मिथिबाय? सोरांसा बर', नोङो खोथाखौ दिनैहाय बर' सासे थैनायावनो नोंहा, बर' सेंग्रा सासे थैनायाव नोंहा दुखु मोनदों। हारसानि थैनायाव मानो दुखु मोनासै नोङो? नोंनि लोगो सासेल' थैदों, नोंनि लोगो सासेल' थैदों। दिनै रन्जन दैमारिया दिनै आफाद दायामोनब्ला, बर' सेंग्राफोरा दिनैहाय नाङामोनब्ला, बर' जाथिया दिनै समस्त बर' रायजो राजाया दिनैहाय माबा मोनसे खालामामोनबा, सापर्ट खालामामोनबा, मदद खालामामोनबा, बे अबस्था मोनामोन नोंबो। दिनै नोङो बाजाराव थांना बर' खोथा रायलायनो हादों, नोङो बामोन जागौमोन, नोङो एन्जर जानो मुगैगौमोन, नोङो एम्फौ जानो मुगैगौमोन, नोङो गांजेमा जानो मुगैगौमोन, नोङो खानस्रि दांनो मुगैगौमोन नोङो, मिथिबाय? बेफोरबायदिखौ नोङो मुगैग्रा जाथि, नोङो बामोन गुस्थि, नोङो एक नाम्बाराव नोङो बर' नङा, नोङो एक नाम्बाराव नोङो ट्राइबेल जनगोष्ठीनि मानसि नङा नोङो। नों जुदि बर'नि सिन्था खालामग्रा मोनबा एम्फौ जागौमोन, एन्जर जागौमोन, नों बायदि रोखोमनि खुसिया जागौमोन नोङो, खांख्राइ जागौमोन नोङो। नों बे फोलेरनि मानसि नङा सोरांसा बर'। नोंखौ आं गोख्रों गोरायै बुङो, जाहाथे नोंथाङा जुदि माबा मोनसे बुंनांगौ दं आंनाव आरो खनसे फिन आरो
आंनि फन नाम्बारखौ होबावदों 600030589115 जिअ नाम्बार डाइरेक्ट कल खालाम सोरांसा बर'। नोंथाङा जि खोथाखौ होननानै बुंदों दिनैहाय मानोथो दिनैहाय आबसुनि आन्दलनावबो थैदों नोंथाङा मानो आबसुनि आन्दलननि समाव आबसु आन्दलनाव मुंख्लं जानायनि नामबो बै जाया प्रमद बर' बेखौ मानो बुङाखै नोङो प्रमद बर'आ दिनै हल लाइफ जेल जानांगौ होननानै मानो बुङाखै नोङो हा हाग्रामाखौ मानो बुङाखै नोङो दिनै हाग्रामानि आन्दलन समावहाय गोबां मानसि थैदों बर' सुबुं बुथारदों मानो बुङाखै नोङो पिटिसि आन्दलनावहाय मानसि थैदों पिटिसिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरखौ मानो बुङाखै नोङो बे समाव मानो खोथाखौ मानो बेफोरनि खोथाखौ मानो बुरखाङाखै नोङो दिनैसो नोङो बे खोथाखौ बुरखांनो बर' सेंग्राफोर थैदों बर' आंनि आंगो लोगो थैदों होननानै बेखिनि खोथाखौ होनबाय थादों नोङो आंनिबो लोगो थैदोंब्रा आंनिबो लोगो आंजों ज' जाफाग्रा थुसियाव ज' जाफाग्रा मानसियानो दिनैहाय थैदों पुलिसफोरजों गावथारजादों होनबा बे एसपिआ मा जानांगौ नोंनि बर'नि सनितपुर जायगाथिंजाय एसपिआ सासे हिनजावसाया 16 जन इनकाउन्टार खालामदों बेफोरो मा जानांगौ बेफोर केस जानांगौ ना जानाङा बुरबक सोरांसा बर' नों एक नाम्बाराव बुरबक नों जाम्बा जेबो रोङा नोङो मिथिबाय खोथाखौ जानला माला खोथाखौ नोङो कमेन्ट दाहोलाबाय खारन जों मिथिगौ जों मोनबोदों एबसुआ माबेनिफ्राय फैया जों मिथिगौ एनडिएफबिआ बबे जायगानिफ्राय माबोरै मा अबस्थायाव फैया जों मिथिगौ जों आं 22 बोसोर एनडिएफबिआव नोङो एबसुआव थादोंब्ला बोसोरबाल' थादों नोङो बोसोरबायाखौबो नोङो थिग मथन एबसुनि मोजां खामानि मावदोंना मावाखै आंहा सन्देह दं नोंनि सायाव आंहा नोंनि सायाव बहुद डाउट दङ ओरैनो फ्लेग लानानै खर'आव आबसुनि बेनार फ्लेगखौ खर' खानानै बुंबानो जे आबसु जागोन बे नङा आबसु थारोब्ला नोङो गोसो मोदोमै नोङो आबसुनि जानो खामानि मावगोन नोङो एक नाम्बार सिखाव दाखायथि ओंखायनो नोङो आबसुजों खोनानायाव नोङो एरख'जादों होननानै बुंदों मोजां मानसिया आबसु गाज्रि मानसिया आबसुफ्रा दोना आबसुफ्रा एरख'खायो गाज्रिखौ सोरांसा बर' नोङो सांग्रां जानानै था जानला मानला खोथाफोरखौ नोङो जानला मानला दाबुं नों आबसुनि बेनारखौ लानानै नोङो जानला मानला नोङो खोथाखौ दाबुंलाबाय आबसुआ दिनैसिमबो मानियो आबसुफोरखौ जानला मानला खोथाखौ दाबुं बे भिडिअखौ शेयार खालाम सोरांसा बर'आ मोनहैजाजासिम बिनिसिम शेयार खालामनानै हो आरो लाइक खालामनानै हो आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।